Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय आङो नैबे दाउखौ दा हमनो नागिरदों आरो ना, अनला ओंख्रि जानो नागिरदों नालाय, ओंखायनो बे दाउजों जागोन, ओंखायनो बे दाउखौ जासिगोन आरो। ओमफ्राय नै दाउआनो खारहां जागासिनो, मा होनो हमगोन सानखादों खोमा, ओंखायनो खारहां जागासिनो हमनो हागोन ना हायाथाय। ओंख्रि देनो थाखाय बे मैगंखौ लाखाबाय आङो, सुनानै लाखानायसै आरो नै सुखानायसै रानलायलायबाय मैगङा। ओमफ्राय दा आङो अनलाखौ देनाय जाबाय आङो नै देखांबाय। एबार ओंख्रि संनोसै बेखौनो। बिबारा जि मोजां बारनानै दं नै, मोजां आरामनो अनथावथावनो। दा ओंख्रिखौ संनोसै आरो आङो। बेदरखौ एवना लाग्रोनोसै, बिनि उनाव लासैनो गासैखौबो फारि मावलांगोनसै आरो ना। अब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायलांबाय था माने। ओमफ्राय आङो माखौबा भिडिअ लास्लाबनाय जाया आरो ना। ओमफ्राय अबेखौबा हानायखौ देखायबाय, हायैखौ देखायाखै, बिदि जायो आरो आंना हारसिं नालाय। ओमफ्राय आङो बेदर एवनाय जाबायानो। ओमफ्राय आं बेयाव मोनसे बिलाइ होगोन आरो बे बिलाइखौ अनला ओंख्रिजों जायो नालाय, ओमफ्राय बेखौ होगोन आरो। बेजों अनला ओंख्रि जाबा गोथावथार जायो, ओंखायनो बेखौ होनानै जायो आरो। बेखौबो दसे एवनानै लानोसै, ओमफ्रायो बेदर एवनायखौ जाखाबाय नालाय, ओमफ्राय बे बिलाइनि थाखाय दसे एवबावनोसै, ओमफ्रायो दै होनानै बेखौ गोदौहोबानो जासिगोन आरो। आंना दा एवनाया जाबाय, ओमफ्राय दै होनांसिगौ, दै होनोसै आरो। दै होनानै गोदौबाय, माखासे आं भिडिअ लाजोबनो हायाखै आरो। ओमफ्राय अनलाया आंना गोदौहांबाय नै, ओमफ्राय बेवहायनो आङो गोदौनायावनो अन गुन्दैखौ हरखागोन आरो। नै दा अन गुन्दैखौ बे गोदौनायावनो होखानोसै आङो। एसे होनांगौ आरो अन गुन्दैखौ, नङाबा मा होनो गथा माबा लाद्रा जायोना, ओंखायनो एसेल' होनांगौ बे गोदौनायाव आरो। नायनोसै माबायदि जायो, गोथाव जागोन ना जाया आंनि अनला ओंख्रि संनाया। आंना दा अनला ओंख्रिया एसे जाहांबाय आरो ना, ओमफ्रायो दसे गोबाव गोदौ होबावनांगौ, ओमफ्रायो जासिगोन आरो। अनलाया दसे गोदौगौमानि आङो नैबे दुन्दियाखौ बासिनानै लाखानोसै आरो। मोनामबाय, जाबाय आंना दा अनला ओंख्रिया, मोनसिगोन आरो बारा गोबाव सम नांला, मोनबायानो होनजायो। ओमफ्राय दा बेवहाय आङो नैबे दुन्दिया सायनायखौ हरनोसै आरो। होमबाना आंना ओंख्रिया फाइनालि मोनलांबाय आरो।
ओंख्रिया दा मोनथारबाय मोनबाय दा जानोसै नै आं ओंखामखौबो लाखाबायानो जानानै नायनोसै गोथाव जागोन ना जायाखै ओंख्रि ओमफ्राय बे भाजा आरो जानानै नायनोसै आङो माबायदि जाखो गोथावानो जादों Thank you so much लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो